Hello friends, bore channel opin Constable. Da sakalamu nongthangmana boybo mojang dong. Da finally good news benjabai Viva test ni admit release खालामबाय आरो मा documents लांनांगौ बेनो जाबाय आसामनि साख्रि grade 4 आव ADRE 2.0. दा जों official notice को नायनोबा नैबे class 4 so बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो खालामनाय लोगो लोगो मा ID लांनांगोन माबादि ड्रेस गाननांगोन बेयाव कभार खालामगोन दा एडमिटा एक्सट्रा फैदों 10 पास नि मोनसे 10 पास प्लस आइटिआइ नि मोनसे आरो मोनसे जाबाय क्लास 4 बेनो जाबाय क्लास 8 पास लेभेलनि ग्रेड 4 साख्रि दा जायखिजाया नोंथांमोना जि पोस्टआव पास खालामदों स बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना गावनि आइडि खौ होनानै पासवर्ड होनानै लगइन खालामनांगोन आरो गोमादोंबा फरगट पासवर्ड होनानै नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय नै अपसन दंखायो स बेयाव क्लिक खालामबानो मोनगोन जेबो टेनसन गैया नाथाय नोंनि फन नाम्बार रेजिस्टाराव थांगोन मेसेजआ एबा आइडिया दानिया जों बेयाव भाइभा टेस्टआव मा लांनांगौ जों बेखौ नायनोसै अके देन बेखायनो नैबे अफिसियेल नटिस दङ स बेयाव क्लिक खालामबानो गासैबो लिस्टआ फैजोबगोन दा नै बेनो जाबाय जायखिजाया आसामनि साख्रि एबा बिटिसि साख्रि मा नांगौ डकुमेन्टसा भाइभा टेस्टआव बे गासैबो गोरोबखायो स बेखायनो नोंथांमोना नाय दा नै बे नोंथांमोननिया एडमिटा होगासिनो दङ बेनिफ्राय बे इन्टारभिउ एबा भाइभा टेस्टआ जायनाखि एग्जाम पास जाखाबाय बिथांमोननिसो बेनो जाबाय एडिआरइआव मर्निंआव जागोन 9 AM निफ्रायनो जागोन आरो बेलासिना जाबाय 1 PM निफ्राय जागोन थ' बेखायनो एडभान्स नोंथांमोना सहैनांगोन देन लिस्ट अफ डकुमेन्टसा मा नांगोन फार्स्टआव नोंनि एडमिट जिनिखि दायो एडमिट होदोंना बेखौ नांथारगोन कम्पालसरि जिखुनु जाया भाइभा टेस्टआव एडमिट नांथारगोन प्लास एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन जेराव एचएस लेभेलसिमल' हायो बेयाव जायनिखि डिग्री पास दङ डाइरेक्ट केन्सेल जागोन देन बेनिफ्राय एज टुबा बार्थ सार्टिफिकेट नङाबा मेट्रिकनि एडमिटआ बेनो जागोन देन मार्कशिट आरो लोगोसे पास सार्टिफिकेट नांगोन बेनो जाबाय नै क्लास 8आ क्लास 8 होदोंबा देखायनांगोन ओरै जागोन खायसे क्लास 8 पासखौ होलासे 10 पास होदोंबा 10 पास दिन्थिबाबो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन मानोना क्राइटेरिया क्लास 8 निफ्राय 10 पासखा स' बेनिफ्राय एचएसएलसि एचएसनि देखायनांगोन आइटिआइ दङबा आइटिआइनिखौ देखायनांगोन जायफ्रा आइटिआइ पास खालामदों एन्ड बेनिफ्राय एडिसनेल जि दङ नोंथांमोननि डिप्ल'मा दङबा बेखौ लांफा मोजां चान्स मोनगोन स' बेनिफ्राय एसटि एससि कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगोन श' खालामनांगोन एन्ड फट' आइडि प्रुफ हिसाबै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड नोंथांमोना श' खालामनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन थ' जेब्ला भाइभा टेस्टआव थाङो मोनसे नोंथांमोना फर्मेट होगोननो बेनो जाबाय सेल्फ डिक्लेरेसन अके थ' बे फर्मेट्सखौ जेब्ला इन्टारभिउ हलाव थाङो नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन होमबासो नोंथांमोना एन्ट्रि जागोन बेनो जाबाय भाइभा टेस्टआव स' गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै लां जाहाथे बिनाय लोगो लोगो नोंथांमोना होनो हायो दा बेनो जाबाय नै जुदि प्रब्लेम जायोबा नैबे कल नाम्बार दङ टेकनिकेल इसु जायोबा अफिसियेल नाम्बाराव कल खालाम देन बेनिफ्राय जयनिंआ अक्ट'बराव जागोन नोंथांमोना अक्ट'बराव आरो अक्ट'बराव जयनिं जाखांनाय लोगो लोगोनो नभेम्बर दानाव गोदान एडिआरइ ग्रेड 4 आरो लोगोसे ग्रेड 3 आसाम पुलिस गोबां साख्रि फैगोन दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय थाखादि नोंथांमोना फरायनायाव दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट देन बिटिसि होनोबा 13-14 जुनाव जागोन आरो जयनिंआ सेप्तेम्बराव जानाय चान्सआ दङ